इउपिपिएल दोलोनि मावथि लोगो हमलायनाय हाबाफारि राजखान्थि हान्जानि दोलोखौ गोख्रों खालामनाय नोजोरजों मावथिफोरनि मेल। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावथि लोगो हमलायनायजों मेल। टंलायाव थानाय खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावख'नि लांगोना फोथाराव जानानै थाङो। हाबाफोरखौ सामलायो खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बुद्दिराम बर'आ। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मेरु इउपिपिएलनि सायख'हरजानाय नायबिजिरगिरि अनजालु बसुमतारिया लोगोसे मेरु इउपिपिएलनि CWC सोद्रोमा बिनुद राभाजों गोबां दैदेनगिरि, BCDCनि मासिगिरि गुदि आफाद इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारि, बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर'जों लोगोसे मावथिफोर, मोनफ्रोमबो गांखंनि मावथिफोरा बाहागो लायो। दिनै आफादनि गेजेरजों खालिंदुवार ब्लक इउपिपिएल मावथिफोरजों मेरु आफादनि नायबिजिरगिरि अनजालु बसुमतारिया लोगो हमलायना मोनसे मेल खुंफुङो। सेंट्रल कमिटि इउपिपिएल जोंनि बिटिआरसिप मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि बिथोन बायदि आङो बिथांमोननि दायित्व होनाय बायदि बे भेरगाव जिल्लानि इनचार्ज बे हिसाबै आङो बे भेरगाव जिल्लानि मैयानिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकखौ जोङो बिथांमोननिफ्राय लोगो हमनायजों लोगोसे जोङो मा सोलिबाय थादों जिल्लानि बा ब्लक लेभेलाव बेखौ जोङो सावरायनाय गेजेरजों दैदेनगिरिफोरखौ फोजाखांनायनि हाबाफारिखौ जों लादों। बेजों लोगोसे जोङो बहाय मा जेंना नुजाथिदों बेखौ जोङो सावरायनानै बा सावरायनाय गेजेरजों बिथांमोनखौ जोंनि इउपिपिएल दला जाहाथे थांनाय 2 बोसोरनिफ्राय फैगौ जोंनि बिसायख'थि जि नुजाथिदों बेयाव मोजाङै जोङो जि हास्थायदों बा जोंनि लोकसभा इलेक्शननि थाखाय जोङो जि मेम्बारशिप ड्राइभ एबा गुबुन जोंनि जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै जाहाथे जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेबायदि जोङो आसा खालामनानै बा नाजानायखौ जोङो आरम्भ खालामदों। गासिबो थिगानो दं, मानो होनब्ला जोङो बे रुलिं सरकारनि गासै बिबानगिरिफोर आरो बिथांमोनखौ जोंनि जिल्लानि एबा जोंनि बिटिआरनिफ्राय थिसननाय हिसाबै गासैबो एक्टिभआव दङ आं बेखौनो सानदों आरो गासैबो एक्टिभलि आंजों लोगोआव दंफायो आरो आंजोंनो गिदिंफादों हिसाबै जों सानदों फैगौ जि बिसायख'थि गुबुन दोलोफ्रा जेरै देखायदोंब्लाबो माबा माबि रेलि खालामना देखायदोंब्लाबो जोङो जोंनि जि मोन्दांथियाव बिसोरो जेबो देरहानायथ' बादो बिथांमोना भटखौ मोननाय नङा होननानै बेरेखा हान्जाया नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ सरकार सालायनायाव फेलार जादों आरो बेबायदिनो माखासे चेयारमेननि गेजेरजों सिन्डिकेटनि दालाल राज सालायदों होननानै बेसेबां सैथो? फेलार माने बिथांमोननिया फेलार जायाखैमोनबा जों मानो दाथ' डेभेलपमेन्टआ जों माथो बिटिआर माने मा होनोमोन सुक्ति खालामनो गोनां जादों नङा होमबा? बेयो फेक्ट फेलार नङा, बेयो जों साक्सेस जादों होननानै जों बुङो। मानो होनबा बिथांमोननि माने साक्सेस जायोमोनब्ला जोङो मानो गोदान सुक्ति खालामनो गोनां जायो नङा होमबा? बे मोनसे बिथांमोना मा होनोमोन दिनैसिम मा मावदों बेथ' सान्थियानो गैयामोन नङा होमबा? दिनै मामुलि फिसा फिला दाखायत सिखावखौ सोरबा फिसा फिला एनकाउन्टारखौ बिथांमोना मोनसे जाहोन लानानै फेलार मोननाया बेथ' दुखुनांथाव आरो मुगैथाव आरो दा जोङो बे प्रशासनिक खामानि बेखौ नोङो सरकारखौ दाय होनायालाय बहानि जुक्ति जागोन। जों साक्सेस जादों होननानै बुंगोन, मानो होनब्ला सरकारा गुबुन जोंनि
सिगां आनएमप्लयड जानाय बा सानैखौफोरबो IIT फोराव डक्टरेट फरायनो माबा फरायनो जेबोनो गैयामोन माने थाग थियारि होननायथ' गैया माने एथ'जोंबो सोमोन्दोआ मोजां नङामोन साहित्यजोंबो सोमोन्दो मोजां नङामोन मात्र बिसोर फान होयो होननानै साहित्य सभाफोरखौ बुंनो एसे माने बिथांमोननि गावनि प्रतिनिधिखौ होयोमोन खिन्थु मा होनो दिनै जोङो साक्सेस बेबायदि बुंगोन जे जोङो गोबां गेलेगिरिबो दिहुननो हाबाय गोबां माने मा होनोमोन IITबो थिसननो हाबाय डक्टरनि माने थिसननोबो हादों आरो लोगोसे UPSCनि जि बेफोरबो जोङो साक्सेस बुंनो हागोन बेफोरबो जोंनि सानैख' बायदि दिल्लीयाव जों फ्रि कचिं होगासिनो दं लोगोसे बड'लेण्डआव जोङो NDFBनि जे सुक्ति बिथांमोनाबो बेयावनो साइन होदोंमोन खिन्थु बिथांमोना फेलार मा वार्डआव बुंदों बेखौ जों बुजिस'वाखै खिन्थु डेभेलपमेन्टआ दाबो जागासिनो दं आरो जाबाय थागोन आरो बिथांमोननि जि थालांनाय हाबाफारि बिथांमोना लाइबिलिटिसखौनो 130,000 crore बायदि दोनबाथ' आरो फेलार बिथांमोना खिन्थु बेफोर लाइबिलिटिसखौ जोंनि सरकारा होगासिनो दं आरो जों साक्सेस जागासिनो दं होननानै बुङो ब्लक कमिटि UPPLनि जों मावथिफोर लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेनिफ्राय बे हाबाफारिनाव जों खाफाल गोनां जोंनियाव गार्जेन हिसाबै दैथायहरजानाय सेन्ट्रेल कमिटि UPPL दिल्लीनिफ्राय बिथां सार अनजालु बसुमतारी बिथांखौ जों दिनै बरायदों बरायनानै जों मोजां मोनदों आरो बिथांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांजों जोङो खौसेयै जों खामानि मावनानै जोंनि खालेंदुवार ब्लक कमिटि UPPL बेखौ जोङो सिगां फारसे आवगायलांनो हागोन बे जोंनि मोनसे फोथायनाय फैदों आरो खामानि मावनो थाखाय जा माने मोजां खाबु जादों होननानै आङो दिनै बुंगोन नुनो मोनदों माखासे बेरेखा हान्जाफ्रा नोंथांमोननि दोलो आरो सरकारखौ सोंखारिनायखौ नुनो मोनदों बे बेलायाव नोंथांमोननि मावथिफोरा थिगानो दङ ना जों जिखिनि प्रतिश्रुति होनानै परिबर्तननि खोथा लाबोनानै जिखिनि खामानि मावदों 2 बोसोरनि गेजेराव UPPL हान्जाया मोनसे सरकार खालामनानै बेथ' जथेस्थ' खामानि मावदों बेखौ जायफोर बेरेखा हान्जा बिरोधि दल बिथांमोना जिमानखि बुङा मानो बिथांमोनाबो मिथिगौ खिन्थु बिथांमोना माने जिहेतु गावनि दोलोखौ हमथाना लाखिनांगौ जाबाय नालाय बेनिखाय बिथांमोना बुङाबाबो राहा गैला खिन्थु बिथांमोनासो बांसिन माने UPPL दोलोनि जि सरकार बे सरकारा जे खामानि मावनो हादों बिथांमोना माने बिथांमोनासो बांसिन मिथियो मोजाङै जे गमामायैनो 2 बोसोरनि गेजेराव जायखौ बिथांमोना 17 बोसोराव खामानि मावनो हायाखैमोन बेखौ बे दोलोआ जे माने खामानि मावनानै रायजो राजानि बा गथै माने जे BTR ओनसोल बे BTR ओनसोलखौ मोनसे जौगानाय लाबोनो हादों खम समनि गेजेराव बेखौ बिथांमोना माने गोसोजों गनायदों खिन्थु खुगाजों बुंनो गोसो जायाखै आरो बुङोब्ला बिथांमोना निसय आरो दिनैनिफ्राय डिलेट जालांगोन माने BPF दोलोआ जे जोंनि रायजो राजानि गेजेराव फैनानै सरकार खालामनो हागोन बे बिथांमोननि थाखाय मोनसे असम्भब बिथांमोनानो माने बेखौ साननानैनो बिथांमोना माने नंनाय नङै बाथ्रा बुंनानै UPPL दोलोखौ माने मा मोनदों जे फेजेननो थाखाय बा UPPL दोलोखौ सोंखारिनानै जे रायजो राजानियाव गाज्रि मोनजानाय बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों खिन्थु बेयो जानाय नङा सम्भब जानाय नङा बेखौ आं दिनै बुंगोन